Bodoland to the live news बे समाव मोनसे big breaking news होनो थाखाय आखायाव लादों। बे समाव मोनसे big breaking news क'क्राझार दतमायाव मबाइल दखानाव अर नांदों। बे समाव दिन्थिनो थाखाय आखायाव लादों क'क्राझार दतमायाव मबाइल दखानाव ब्लाव ब्लाव अर जोंदों। मबाइल दखानाव गोबां बेसेन गोसा मबाइल दङमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। अर खोमोरग्रा रैखाथि बिफाना जायगायाव मोनफैदोंब्लाबो नाथाय गासैबो दखानफोरा खामजोबनायनि उनावसो मोनफैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। मोब्लिबजों खामनाय बे मबाइल दखानाव गोबां बेसेन गोसा मबाइलफोरा खामफादों होननानै मिथिनो मोननाय जादों। नायगिरिफोरनि सिगाङाव बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज होनो थाखाय आखायाव लादों। क'क्राझार दतमायाव मबाइल दखानाव गिलु बालु अर नांदों। दखानाव गोबां बेसेन गोसा मबाइलफोरा खामफाजोबदों होननानै मिथिनो मोननाय जादों।